फेरेंगायाथ' जेननायाथ' जेनखागोन बेहाय आंनो गेलेहैखागोन फेरेंगानि समस्तियाव 14 नाम्बार चिराङाव आंनो गेलेगोन फेरेंगाखौ फेजेनगोन आं है बे जाम्बा बे मानसि फेरेंगाया जायखिया मोजां मानसि नङा बियो मोनसे खोथा बुंदों माखासे दिननि सिगाङाव जे BPFआ आरोबाव जुदि सरकार बानायोबा BTC ओनसोलाव ब्लाडशिट थैनि बाना बोहैगोन होनना बुंदों बे शब्दआ मोजां नङा आयेनगतबाबो बेखौ बेबस्था लानांगौमोन दासिमबो लायाखै खिन्थु जों लाहैगोन बेखौ सिदा बर'फोरखौ इलेक्सन खालामदों बियो दा मथथे बिटिआर जिथु सरकार प्रमद बर'नि सरकार बेयो असान्तिसो मानसिफोरखौ असान्तिसो लाबोदों सान्ति लाबोनो हायाखै मानसिफ्रा जेलाव थानानै सोरबा सान्ति जायो नामा आरो बियो दिनै गोबां बर'फोरखौ इलेक्सन खालामदों आरो मुस्लिमफोरनि सायावबो नटिस जारि खालामगासिनो मथथे आदिबासिफोरनि सायावबो मथथे जोंना खोथाया बेनो स्पस्ट 2003नि 10 फेब्रुवारिसिम जे मानसि दं बयबो BTCनि बासिन्दा आरो बयबो थानो मोन्थाय दं बे सुक्ति अनुजायैसो जोङो खामानि मावगोन फेरेंगानि मथे नङा दिनै आङो प्रदीप रुंसारि जालांनाय प्रदीप नाथनि न'आव फैदों आरो न'खरनि मानसिजों आं रायलायदों खबर लादों खोथाफोरखौ आं शेयार खालामदों जे फैगौ 4 तारिख एप्रिलाव जिथु फेयारवेल प्रेयार जागोन बिनि प्रस्तुतिया बोरै सोलिदों बेखौ आं खबर लादों मोजां मोनदां जायखिया आंबो हानायमानि सहाय खालामगोन होननानै खोथा होबोबाय आरो प्रदीप नाथ बिथांनि हिन्जावा ब्लक अफिसाव साख्रि मावो टेम्परारि पारमानेन्ट जायाखै आं खोथा होबोदों आङो सरकार फैयोबा रेगुलार खालामना होगोन आं साख्रि बेबायदि खोथा होबोदों आरो बिनि बिमा बिफाया खोब बोरायबाय बुरिबाय आं बिसोरजोंबो खोथाखौ शेयार खालामो जे आं खबर लागोन मथथे बोराय बुरिथार मथथे बिसिनायाव थायो जेखिजाया प्रदीप नाथ थैनायाव जोंहा गिदिर खहा जाबाय होननानै जों बुंनो हायो आरोबाव आदिबासि जाथि हिसाबै बहुद खहा जादों होननानैबो जों बुंनो हायो मानो होनोब्ला बिथाङा जिथु जनजातिकरन ST इस्युखौ लानानै गोबां आन्दलन खालामबोदों आरो आदिबासि जातिखौ दैदेनबोदों खालि आदिबासिनिल' नङा एन्टायार BTCआवनो सासे गोख्रों माने मावथिया दिनै गोमालांबाय माने खालि आदिबासिनिल' खोथा नङा जोंहाबो गोबां खहा जादों होननानै जों बुंनो हायो मानोना बिथांनि नाजानाय बा बिथांनि मददाव जोङो गोबां खामानि मावबोनो हादों BTC ओनसोलाव बेखिनि खोथा मथथे आंबो हानायमानि फैनो नागिरदों जोङो BPF हान्जाया 40टा समस्तिनि गेजेराव 25टा देरहागोन 15टाखौ BJPआ देरहागोन माने UPPLआ 0 जागोन बिसोरो सान्ति सुक्तिखारि बिसोरबो खिन्थु जेरैबायदि प्रमद बर'नि सायाव जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेखौ बिथांमोना नुनो मोनाखै आरो जायाखै 5 बोसोर बारबाय मथथे NDFBनि जिथु रिहेबिलिटेसन प्रग्राम बेफोरबो साक्सेस जायाखिसै आरो NDFBनि केस फोजोबनांगौ बेबो साक्सेस जायाखै आरो NDFBनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां मानसिफ्रा जेलाव दं बिसोरबो गनांगौमोन बे सुक्तिनि मथे खिन्थु प्रमद बर'आ दिनै बेखौ सख'नो हायाखै जायनि फलाव बिसोरो निस्सय बेफोरबायदि माखासे गावसिनि माखासे समस्याखौ लानानै बिथांमोना ABP पलिटिकेल पार्टिखौ दादों होननानै आङो मिथिगौ मोनसेबो जाफुङाखै बिटिआर सुक्तिनि मोनसेबो दफा जाफुङाखै आरो प्रमद बर'आ खालामनो हाग्राबो मानसि नङा